हेलौ लोगोफोर, आं मैयाबो माने थिग बेबायदिनो मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंमोन, गोनांथार भिडिअ आरोना। बे भिडिअआनो जाहैबाय माने आङो जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ बेफोरखौहाय इंलिशआवहाय मा बुङो बेफोरखौ आं दा नोंथांमोननो फारियै खिन्थालांनो नागिरदों। नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों माने नायबानो गासैखौबो मोनथिलांजोबगोन, माने मोनथिनो हागोन आरोना। फिथाइ सामथाइ जानाय लोंनायखौ मा बुङो इंलिशआवहाय आं बेखौ फारियै खिन्थालांजोबगोन। बेजों लोगोसे दाउ दाउसा दाउमा गासै मा दं, जिब जुनार जन्थु बैफोरखौबो मा बुङो माने थिग बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनानै खिन्थालांजोबगोन। बेल' नङा, गासै फारसेनिफ्राय आरो दंफां लाइफां बैफोरखौबो लानानै मा दंफांखौ मा बुङो थिग बेबादिनो बे माने भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांनो हागोन आरोना। नायलांबाय था, बुजिना लानो हागोन। नै मैया आं पार्ट 1 बानायदोंमोन बे भिडिअनिनो, ओमफ्राय नै दिनैना जाहैगोन माने पार्ट 2। बे भिडिअखौ आं माने पार्ट 2 लाबोनाय जादों। दिनैना जाहैबाय बे फिथाइ सामथाइनियानो। थिग बेबादिनो गोदान गोदान लाबोबाय थागोन आङो। नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब शेयार खालामना होबानो जाबाय। आंनि चेनेलखौहाय माने एसे दावगाहो। चेनेला एसे डाउनथार, रायजोफोर आंनिया अनलायलायदो गावजों गावनो, नङाबा माथो खालामनो। चेनेला गोदानसो, गोदान माने पुराना जाबाय बहुद, ओमफ्राय आंना माने साबस्क्राइबार दंनायालाय एसे रावबो हेल्प खालामा। वाच टाइमानो जायाखैमोन आंना दासिमबो, दासो माने एसे जाबोदों आरोना। थेंक इउ, नायलांदो। हाइजें, जिन्जार, मटर गोथां, पियाज, लाव, बटल गार, खान्थाल फिथाइ, जेकफ्रुइट, थालिर गोथां, ग्रिन बानाना, भेन्डि, लेडि फिंगार, सामब्राम गुफुर, गार्लिक, थिथा केरेला, बिटारमेलन, थाइबें, कुकुम्बार। आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावनाय जायो। थिग बेबादिनो आङो गाबोनबो बेबादिनो गोदान गोदान भिडिअ आपडेट नुबाय थागोन नोंथांमोना। बेल' नङा, मोनसेल' नङा, गासै जिब जुन्थुनि माने गासै बेखौ आं खिन्थागोन आरोना। नायदो बिदिब्ला। थेंक इउ।